Hello guys, so जों दिनै exercise 2.3 नि chapter 2 polynomials बां बिदाबनिफ्राय question number 2 खौ जोङो solve खालामगोन question number 2 बिनि सिगांनि भिडिअ नोंसोरो question number 1 नि solutions खौ नुनो मोनबाय आरो नुनो मोनाखैब्ला बे भिडिअनि description नि गाहायाव लिंक होनाय दंखायो बेवहाय थांनानै नोङो नायनो हागोन ओके so जों दिनै नायनि question number 2 बेवहाय मा होनना बुंदों question number 2 आव First बिदाबा first polynomial second polynomial नि factor नंगौना नङा अर्थात सानजाबगिरि नंगौना नङा जों बेखौ नागिरनांगौ ओके स' बोरै खालामगोन number 1 आव दङ जोंहा t square minus 3 आरो मोनसेया 2t4 plus 3t cube minus 2t square minus 90 minus 12 मा खालामनांगौ जोङो t square minus 3 आ बिनि सानजाबगिरि नंगौना नङा t square minus 3 आ बेनि मोनसे फैक्टर नंगौना नङा जों बेखौ मा खालामनांगौ चेक खालामनांगौ नायनांगौ ओके स' गिबियावनो बेबायदि नायनो थिनोब्ला जुदि मोनसे बां बिदाबखौ मोनसे बां बिदाबनि सानजाबगिरि नंगौना नङा फैक्टर नंगौना नङा बेखौ नायनो होयोब्ला जोङो सिगाङावनो मा खालामनांगोन डिवाइड खालामनांगोन राननांगोन सपोज 3 आ 9 नि सानजाबगिरि नंगौना नङा 3 आ 9 नि सानजाबगिरि नंगौना नङा मा होनगोन बेखौ 3 is a factor of 9 or not जोंनाव बे जुदि सोंलुआ जाखांफैयोब्ला 3 आ 9 नि सानजाबगिरि नंगौना नङा जों मा खालामनांगोन 3 आ 9 खौ ग्रोब डिवाइड खालामनो हानांगोन ओके 3 आ 9 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनो 3 into 3 बेसे मोनो 9 बा आद्राया बेसेबां जायो जोंहा रिमाइन्डारा बेसेबां जायो 0 3 आ 9 खौ डिवाइड खालामोब्ला विदाउट रिमाइन्डार माने रिमाइन्डारा 0 जाजासिम ग्रोब डिवाइड खालामनो हायो बिदिब्ला 3 आ 9 नि मा नंगौ सानजाबगिरि नंगौ और 3 is a factor of 9 जों बे सेम कनसेप्टखौनो जों बावहाय एप्लाइ खालामगोन बियो बिनि सानजाबगिरि नंगौना नङा बियो बिनि फैक्टर नंगौना नङा बियो जुदि बेखौ ग्रोब डिवाइड खालामनो हायोब्ला रिमाइन्डारखौ 0 जाजासिम जुदि ग्रोब डिवाइड खालामनो हायोब्ला t square minus 3 आ बिनि मा जागोन सानजाबगिरि जागोन जुदि ग्रोब डिवाइड खालामनो हाया रिमाइन्डार थायो आद्रा थायो आद्राया 0 जायालासिनो गुबुन गुबुन जायो बा 1 जायो बा 3 जायो बा बेलेग जायो माने आद्राया रिमाइन्डारा जोंहा 0 जाया अब्ला जों बेखौ बिनि मा नङा सानजाबगिरि होननाय नङा बा फैक्टर होननाय नङा सपोज 4 is not a factor of 9 why because what 4 खौ जुदि 9 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनो रिमाइन्डारा बेसेबां थायो जोंहा 1 so 4 is not a factor of 9 4 आ सोरनि सानजाबगिरि नङा 9 नि सानजाबगिरि नङा बिदिब्ला जोंहा बियो बिनि सानजाबगिरि नंगौना नङा जों बेखौ चेक खालामनो थाखाय जों मा खालामगोन डिवाइड खालामगोन ओके स' जों डिवाइड खालामनि जों सिगाङाव जेरै डिवाइड खालामदों बेबायदिनो जोङो डिवाइड खालामगोन होमबा जोङो बेखौ बेजों डिवाइड खालामनि 2 जोंहा दङ 2t to the power 4 plus 3t cube minus 2t square minus 9t minus 12 बेखौ सोरजों डिवाइड खालामनांगौ फर्स्ट पलिनोमियल सोरजों सेथि बिदाब t square minus 3 जों होमबा जोङो बोरै डिवाइड खालामनांगौ जों बयबो मिथिखाबाय सोलोंखानाय सिगाङावनो मोनसे माबाखौ बोरै डिवाइड खालामनांगौ पलिनोमियलजों पलिनोमियल होमबा नाय हाइस्ट पावारा सोर बावहाय बेखौ नायग्रो हाइस्ट पावारा सोर 4 3 2 1 आरो बावहाय मा दङ x to the power 0 सरि t to the power 0 जागोन बावहाय मानो होनबा जोंहा सोलायस्लुआ भेरिएबला t नि हाइस्ट पावारा सोर जाना दङ t to the power 4 आ जाना दङ बावहाय हाइस्ट पावारा सोर जाना दङ t स्क्वायर जाना दङ हाइस्ट पावारजों हाइस्ट पावार डिवाइड खालाम बा t स्क्वायरजों सोरखौ डिवाइड खालामनांगौ 2t4 खौ सोरजों डिवाइड खालामनांगौ t स्क्वायरजों डिवाइड खालामनांगौ ओके अब्ला बहाय
t स्क्वायरजों t4 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनो t स्क्वायर मोनो बा डिवाइड खालामनानै बेसे मोनो 2t स्क्वायर एबा नों माबो साननो हायो t स्क्वायरजों मा माल्टिप्लाइ खालामोब्ला 2t4 मोनगोन t स्क्वायरजों 2t स्क्वायर माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन आं 2t टू द पावर 4 नाय t स्क्वायरजों 2t स्क्वायर माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन आं मा मोनगोन 2t टू द पावर 4 मोनगोन आङो ओके ओंखायनो बाव 2t स्क्वायर माल्टिप्लाइ खालामनांगोन दानिया बेजों सोर लोगोआव दङ t स्क्वायरजों सोर लोगोआव दङ -3 लोगोआव दङ बे -3 जोंबो जोङो बेखौ माल्टिप्लाइ खालामनांगोन सानजाबनांगोन होमबा -3 जों सोरजों माल्टिप्लाइ खालामगोन 2t स्क्वायरजों माल्टिप्लाइ खालामगोन आङो होमबा मा जागोन बे माइनास बे 2 आ प्लास होमबा मा जागोन सिना माइनास जागोन ओके 3 into 2 बेसेबां जायो 6 होमबा बेहा t स्क्वायर दं बेहा t स्क्वायर गैया होमबा अनलि मा जासिगोन t स्क्वायर जासिगोन माने मा जासिगोन -6t स्क्वायर जायो होमबा -6t स्क्वायरखौ जोङो बबेयाव पुट खालामगोन बबेयाव फज'गोन जायहावहाय माने स्क्वायर दं जायहाबो स्क्वायर दं होमबा नैबेहा बेनि सिदा फज'गोन जों बेखौ होमबा मा मोनखो -6t स्क्वायर ओके दानिया जों मा खालामगोन दानख'गोन जोङो दानख'ब्ला मा जागोन जोंहा आं बुंखादों दानख'ब्ला गोजौआव थानाया सिना सोलाया बेनिफ्राय थागोन -12 आ -12 आनो थागोन -90 आ -90 आनो थागोन ओके स' बिसोर मोननैया मा जागोन नाय बियो मा जागोन माइनासमोन बे मा जासिगोन प्लास बियो प्लासमोन जेबो गैया माने प्लास जायो बे मा जासिगोन माइनास होमबा माइनास आरो प्लास जोंहा मा जायो माइनास आरो प्लास मा जायो दानख'लायनांगौ माइनास खालामलायनांगोन जोङो होमबा -2t स्क्वायर प्लास 6t स्क्वायर गोसोआव लाखि बियो -6t स्क्वायर नंला बियो मा जाबाय प्लास 6t स्क्वायरसो बियो माइनासमोन खिन्थु दायो प्लास जाबाय होमबा मा जागोन माइनासजों प्लासजों मा जायो नाम्बारखौल' साबट्रेक्ट खालाम नाम्बारखौल' दानख' 6 निफ्राय 2 खौ दानख'बा बेसेबां जायो 4 मा थागोन 4t स्क्वायर -2t स्क्वायर प्लास 6t स्क्वायर मा जायो 4t स्क्वायर ओके होमबा बाव प्लास 4t स्क्वायर मा जागोन सिना प्लास जागोन आरो सोर दंबावो 3t क्यूब दंबावो बिसोर मोननैजों मा जागोन माइनास जालायलायगोन बे प्लास बे माइनास समान समान गैला दानजालायबाय होमबा जोंहा बे थाबावबाय दानिया जों जेरैहाय बेखौ जेरै डिवाइड खालामदों बेबायदिनो जों बेखौ डिवाइड खालामगोन होमबा t स्क्वायरजों मा माल्टिप्लाइ खालामोब्ला नैबेखौ मोनगोन जोङो हाइस्ट पावारा सोरानो जाना दं 3t क्यूब गोनाङा जाना दं ओंखायनो जों बेखौ डिवाइड खालामगोन t स्क्वायरजों मा माल्टिप्लाइ खालामबा 3t क्यूब मोनो 3 स्क्वायरजों 3t माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन आङो 3t क्यूब मोनगोन मानो t स्क्वायरजों जेब्ला आं 3t माल्टिप्लाइ खालामो अब्लासो आं मा मोनगोन 3t क्यूब मोनगोन ओके 3t क्यूब मोनबाय दानिया t स्क्वायरजों जोङो 3t माल्टिप्लाइ खालामनानै बेखौ मोनबाय बेजों लोगोआवसो दंमोन -3 ओके बे -3 जोंबो जों 3t जों माल्टिप्लाइ खालामनांगोन बा -3 जों प्लास 3t जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो बे माइनास बे प्लास मा जागोन माइनास मा जागोन 90 -3 जों 3t जों माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन माइनास मा जागोन 90 ओके होमबा जोंहा सानजाबनो गोनां आरो गैला माल्टिप्लाइ खालामनो गोनां गैला दानिया दानख'दो दहाय बायदि साबट्रेक्ट खालाम होमबा मा जागोन -12 जागोन बे मा जायोमोन माइनास माइनास मा जायो प्लास जायो माइनास माइनास प्लास जायो माइनासआ मा जायो प्लास जायो बे मा जागोन प्लासमोन बे मा जागोन माइनास जागोन ओके स' नाय समान समान माइनास आरो प्लास बे माइनास आरो बे प्लास 90 प्लास 90 -90 प्लास 90 गैला दानजाबाय बियो मा थाखो जोंहा प्लास 4t स्क्वायर गोजौनिया बे प्लास बा प्लासआनो थागोन माइनास बा माइनासआनो थागोन बिसोर मोननैजों समान समान बे प्लास बे माइनास दानजालायबाय ओके बा 4t स्क्वायर -12 थालांबाय जोंहा दाना डिवाइड खालामनो हाबावगोन ना हाबावा नायग्रो डिवाइड खालामनो हागोन जोङो मानो हागोन जोंहा दासिमबो पावारा समान समान पावारा बेनाबो स्क्वायर समान समानसिम हायो ओके नाय t स्क्वायरजों मा माल्टिप्लाइ खालामोब्ला जों मा मोनगोन 4t स्क्वायर मोनगोन मा माल्टिप्लाइ खालाम जास्ट
4 माल्टिप्लाइ खालाम अके बाव मा माल्टिप्लाइ खालामनांगोन बिदिब्ला प्लास 4 बा t स्क्वायर जों 4 माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो 4t स्क्वायर अके बेजों लोगोसे दङ -3 जों प्लास 4 जों -12 स' नुबाय जोंहा दानिया दानख'दो साबट्रेक्ट खालामदो बे मा जागोन प्लास बे मा जागोन माइनास -12 प्लास 12 0 प्लास 40 स्क्वायर माइनास 40 स्क्वायर रिमाइन्डारा बेसेबां जाखो 0 जाबाय स' नुबाय जोंहा t स्क्वायर -3 आ 2t4 प्लस 3t क्यूब माइनास 2t स्क्वायर -90 -12 खौ मा खालामनो हायो ग्रोब डिवाइड खालामनो हायो माने रिमाइन्डारा 0 जाजासिम आद्राया 0 जाजासिम जोंहा ग्रोब डिवाइड खालामनो हायो बिदिब्ला t स्क्वायर -3 आ नैबे t स्क्वायर -3 आ नैबेनि मा जागोन मोनसे सानजाबगिरि नंगौ एबा फैक्टर नंगौ ओंखायनो मा लिरदो मा लिरनांगोन फिनिशिंआव मा लिरनांगोन फिनिशिंआव जों बेखौनो लिरनांगोन सिन्स रानखोन्दा जायखौ जों रिमाइन्डार होनना बुङो अके रिमाइन्डार इज सिन्स रानखोन्दाया मा जाबाय 0 सिन्स रिमाइन्डार इज 0 सिन्स रिमाइन्डार इज 0 जिहेतु रानखोन्दाया मा जाबाय जोंहा 0 जाबाय therefore t square -3 आ 2t4 plus 3t cube minus 2t square minus 9t minus 12 नि मा नंगौ सानजाबगिरि नंगौ इंराजियाव जों बेखौ बोरै लिरगोन t square -3 is a factor of t square -3 is a factor of नैबेखौ लिरना होबानो जाबाय 2t4 -12 बेखौ लिरना होबानो जाबाय ओके स' बेबायदि जों डिवाइड खालामगोन जुदि रानखोन्दाया जोंहा रिमाइन्डारा 0 मोनहैयोबा फैक्टर जागोन रिमाइन्डारा 0 मोनहैयाखैबा फैक्टर जानाय नङा स' जों नेक्स्ट कुइसनाव थांनि स' नेक्स्ट कुइसन नम्बर 2 जोंबो बेखौबो बिदिनो डिवाइड खालामगोन मा दङ 3x to the power 4 plus 5x cube minus 7x square plus 2x plus 2 जों बेखौ माजों डिवाइड खालामनांगोन x square plus 3x plus 1 स' जोंहा फर्स्ट रुला बेनो जोंहा हाइस्ट पावर डिवाइड खालामग्रोनांगौ हाइस्ट पावारा सोर बहाय x स्क्वायर बहाय हाइस्ट पावारा दङ 3x to the power 4 होमबा x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामोब्ला 3x to the power 4 मोनगोन जों बेखौ नागिरनांगोन होमबा x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा 3x4 मोनगोन x स्क्वायर जों 3x स्क्वायर माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनगोन 3x to the power 4 होमबा बहाय जों मा माल्टिप्लाइ खालामगोन 3x स्क्वायर होमबा जों मा मोनगोन 3x to the power 4 मोनगोन ओके दानिया जोंहा आरो बेखौ सोरजों डिवाइड माल्टिप्लाइ खालामबावनांगोन 3x जों होमबा जोंहा 3x जों 3x स्क्वायर जों माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन 3 3 जा 9 होमबा बहाय x आ मोनसे दङ बहाय मोननै x आ मोनबेसे जागोन मोनथाम माने मा x क्यूब जागोन 9x क्यूब नैबाव x क्यूबनि सिदा फज' 9x क्यूब को 5x क्यूबनि सिदा फज' आरो सोर दंबावो जोंहा लोगोआव +1 होमबा +1 जों बेजों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो +1 जों 3x स्क्वायर जों माल्टिप्लाइ खालामबा जोंहा मा जायो 3x स्क्वायरानो जायो होमबा जों x स्क्वायरनि सिदा फज' होमबा मा जायो 3x स्क्वायर ओके प्लस 3x स्क्वायर दानिया जों बेखौ साबट्रेक्ट खालामनि माइनास खालामनि जोङो माइनास खालामबा जोंहा बेसे मोनगोन +2 आ फैगोन बेनोबो फैगोन +2x आ +2x बेनोबो फैगोन दानिया बे मा जागोन माइनास खालामबा बे प्लासआ माइनास जागोन माइनासआ प्लास जायो प्लासबा मा जायो माइनास जायो बेवहाय प्लास गोजा ओंखायनो गासैबो माइनास जाबाय होमबा नायदो दानिया 7x स्क्वायर आरो सोर माइनास 3x स्क्वायर माइनासजों माइनास मा जायो प्लास जायो होमबा मा जागोन माइनास मा जागोन 10x स्क्वायर जागोन बियो मा जागोन माइनास 10x स्क्वायर जाबाय
बिसोर मोननैजों मा जागोन मोनसेया 5x क्यूब मोनसेया मा 9x क्यूब माइनास मोनसे 5x क्यूब मोनसेया माइनास 9x क्यूब मा जागोन दानख'लायगोन माइनास जालायगोन साबट्रेक्ट खालामलायोबा मा जागोन माइनास 4x क्यूब मोनगोन जोङो मा मोनगोन माइनास 4x क्यूब मोनगोन होमबा जोंहा बाहाय बेसेबां मोनखो माइनास 4x क्यूब अके स' बियो मा जागोन दानजालायनानै गैला बियो दानिया जोंहा आरोबाव बेबायदिनो सिस्टेमै जों माल्टिप्लाइ खालामनांगोन मा माल्टिप्लाइ खालामबा जोंहा 4x क्यूब मोनगोन अके मा माल्टिप्लाइ खालामबा x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा माइनास 4x क्यूब मोनगोन x स्क्वायर जों नाय माइनास 4x क्यूब को माजों डिवाइड खालामनांगौ थारमाने x स्क्वायर जों डिवाइड खालामनांगौ अके होमबा बहाय x आ मोनबेसे दं बहाय मोननै बहाय मोनबेसे दं x आ मोनथाम होमबा x मोननै x मोनथामखौ दानलायलायबा x आ मोनबेसे थाबावगोन मोनसे थाबावगोन होमबा माने मा सां माइनास 4x अके माने x स्क्वायर जों माइनास 4x माल्टिप्लाइ खालामबानो जों मा मोनो माइनास 4x क्यूब मोनो अके स' होमबा जों बहाय मा माल्टिप्लाइ खालामनांगोन माइनास मा माल्टिप्लाइ खालामनांगोन 4x होमबासो जों मा मोनगोन माइनास मा मोनगोन 4x क्यूब मोनगोन जोङो अके माइनास मा मोनगोन जोङो 4x क्यूब मोनगोन जोङो बुजिबाय जानांगौ दानिया आरो बे माइनास 4x खौ जों सोरजों माल्टिप्लाइ खालामगोन 3x जों होमबा 3x जों माइनास 4x जों माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन माइनास मा जागोन 12x स्क्वायर अके आरो लोगोआव सोर दंबावो प्लास 1 जोंबो बेखौ माल्टिप्लाइ खालामदो बा प्लास 1 जों माइनास 4x जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो माइनास मा जायो 4x जायो होमबा जोंहा दानिया साबस्ट्रेक्ट खालामदो दानख'दो होमबा प्लास 2 आ फैगोन बियो अके प्लास 2 आ प्लास 2 बियो मा जासिगोन प्लास जासिगोन बे प्लास मोन बे मा जासिगोन सरि माइनास मोन प्लास जाबाय बे माइनास मोन बियो मा जासिगोन प्लास जाबाय होमबा नाय प्लास 2x प्लास 4x प्लास मा जायो 6x प्लास 2x प्लास 4x प्लास 6x जायो बे माइनास बे प्लास मा जागोन साबस्ट्रेक्ट खालामनांगोन दानख'लायनांगोन होमबा दानख'बा मा जागोन प्लास 2x स्क्वायर फैगोन ओके प्लासआ देरसिन ओंखायनो सिना प्लास जागोन माइनास 10x स्क्वायर प्लास 12x स्क्वायर बिसोर मोननैजों दानजालायगोन दानिया जों आरोबाव बेखौ डिवाइड खालामबावनांगोन जोङो अके सोरखौ डिवाइड खालामग्रोगोन x स्क्वायरजों 2x स्क्वायरजों नाय 2x स्क्वायरखौ जोङो सोरजों डिवाइड खालामग्रोगोन x स्क्वायरजों होमबा x स्क्वायरजों x स्क्वायर दानजागोन मा थागोन 2 थागोन मा थागोन 2 थारमाने x स्क्वायरजों जोङो 2 माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन नैबे 2x स्क्वायरखौ मोनगोन अके ओंखायनो जों मा माल्टिप्लाइ खालामगोन प्लास 2 होमबा प्लास 2 माल्टिप्लाइ खालामबा मा जायो 2x स्क्वायर जायो अके प्लास 2x स्क्वायर जायो आरो प्लास 3x जों आरो बे प्लास 2 खौ माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन प्लास 6x जागोन आरो प्लास 1 जों बे प्लास 2 खौ माल्टिप्लाइ खालामबा मा जायो प्लास 2 जायो होमबा जोंहा नुबायना रिमाइन्डारा मा जागोन 0 जागोन मानो 0 जागोन नाय बे मा जासिगोन माइनास बे मा जासिगोन माइनास बे मा जासिगोन माइनास प्लास 2 माइनास 2 0 प्लास x माइनास 6x 0 प्लास 2x स्क्वायर माइनास 2x स्क्वायर 0 स' रिमाइन्डारा जोंहा 0 जाबाय ओंखायनो x स्क्वायर प्लास 3x प्लास 1 आ बिनि मा जागोन मोनसे सानजाबगिरि एबा x स्क्वायर प्लास 3x प्लास 1 आ नैबेनि मा होननानै जों लिरनो हागोन इज ए फैक्टर ऑफ 3x4 प्लस 5x क्यूब माइनस 7x स्क्वायर प्लस 2x प्लस 2 होननानै जोङो लिरनो हागोन स' जोङो दानिया नेक्स्ट नाम्बारखौबो नाम्बार 3 खौबो जों बेबायदिनो खालामगोन अके मासिगोन स' नेक्स्ट नाम्बार 3 खौबो जों बिदिनो डिवाइड खालामगोन हाइस्ट पावारासो जोंहा x टू दी पावर 5 आरो रानग्रायाव हाइस्ट पावारा जाबाय x क्यूब होमबा x टू दी पावर 5 खौ x क्यूब जों डिवाइड खालामनांगौ होमबा x आ मोनबेसे दं बहाय 5 दं बहाय x आ मोनबेसे दङ मोनथाम दङ माने 3 दङ होमबा मा जों बेखौ ओरै लिरनो हाया x into x into x into x into मा x मोनबा x बहाय x आ मोनबेसे दङ मोनथाम x ना होमबा x मोनबेसे दानजागोन मोनसे मोननै मोनथाम दानजागोन होमबा मोनबेसे थाबावगोन x स्क्वायर थागोन माने x मोनथामजों x मोनबाखौ रानबा मोनबेसे थागोन जोंहा x स्क्वायर थागोन अके मा थागोन x स्क्वायर माने x क्यूबजों x स्क्वायर माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनगोन x टू दी पावर 5 मोनगोन अके लोगोआवसो दङ माइनास 3x दङ माइनास 3x जों x स्क्वायर जों माल्टिप्लाइ खालाम मा जायो माइनास 3x क्यूब जायो अके
माइनास 3x जों x स्क्वायर जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो x स्क्वायर जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो 3x क्यूब जायो माइनास 3x क्यूब जायो आरो लोगोआवसो दङ प्लास 1 दङ प्लास 1 जों बेजों माल्टिप्लाइ खालाम प्लास 1 जों x स्क्वायर जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो प्लास 1x स्क्वायर बा x स्क्वायर ओके सो सिगांनि बायदिनो जों बेखौ सबट्रेक्ट खालामगोन माइनास खालामबा जोंहा प्लास 1 आ प्लास 1 प्लास 3x आ प्लास 3x ओके जस्ट जोंहा गाहायनियाल' सिना सोलायगोन बे मा जागोन माइनास प्लास माइनास जाबाय ओके सो नाय बे प्लास x स्क्वायर बे मा जाखो माइनास x स्क्वायर प्लास x स्क्वायर माइनास x स्क्वायर समान मा जायो दानजालायो गैला बिसोरो बेयाव नाय माइनास 4x क्यूब दङ प्लास 3x क्यूब दङ माने माइनास 4x क्यूब दङ प्लास 3x क्यूब दङ प्लास बे ब्रेकेटनि सोलायो ओके बेखौ मालाबाबो लाफिननाङा मा जायो माइनास प्लास मा जायो जोंहा दानख'लायनांगौ सबट्रेक्ट खालामलायनांगौ होमबा सोर सागोन माइनासआ 1x क्यूब थागोन मानो माइनास 1x क्यूब थागोन मिथिखायो माइनासआ देरसिन जाना दङ ओके होमबाबो मा थागोन माइनास 1x क्यूब बा अनलि x क्यूबल' लिरबाबो जागोन 1x क्यूब माने मा अनलि x क्यूब ओके सो नाय जोंहा दानिया मा खालामनांगोन नैबेखौ डिवाइड खालामहरदो दानिया ओके x क्यूब जों x क्यूब को डिवाइड खालामनांगौ x क्यूब जों माइनास x क्यूब को डिवाइड खालामबा मा जागोन x क्यूब जों x क्यूब दानला डिवाइड खालामलायबा मा जायो 1 मा माइनास 1 मोनगोन जोंना मा मोनगोन माइनास 1 तारमाने जों मा माल्टिप्लाइ खालामनांगोन माइनास 1 माल्टिप्लाइ खालामनांगोन x क्यूब जों माइनास 1 माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनो माइनास x क्यूब मोनो ओके सो लोगोआवसो दङ माइनास 3x जों माइनास 1 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो प्लास मा मोनो 3x मोनगोन ओके प्लास 1 जों माइनास 1 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो माइनास 1 मोनो प्लास 1 जों माइनास 1 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो माइनास 1 ओके सो दानिया जों सबट्रेक्ट खालामनि अब्ला बे मा जागोन प्लास बे मा जागोन माइनास बे प्लास मोन माइनास जाबाय बे माइनास मोन बे मा जाबाय प्लास जाबाय सो बिसोर मोननैजों प्लास माइनास जाबाय माइनास प्लास समान गैला बे प्लास 3x बे माइनास 3x समान दानजाबाय नाथाय नैबाव नाय बे प्लास 1 बे मा माइनास 1 मोन प्लास 1 जाबाय प्लास 1 मा जायो प्लास 2 जायो ओके सो प्लास 2 खौथ' जों डिवाइड खालामनो हाला मानो होनबा जोंहा डिवाइड खालामग्राया जोबोद गिदिर जाना दं दायो x क्यूब माइनास 3x प्लास 1 जाना दङ जों बेखौ आरोबाव डिवाइड खालामनो हाला सो रिमाइन्डार दङ बेवहाय रिमाइन्डार रानखोन्दा मोनबाय जों रानखोन्दारखौ बेसे मोनखो 2 0 जायालासिनो जोंहा जेब्लानाखि 2 जायो अब्ला जों बुंनो हागोन जे बियो बिनि मा नङा मोनसे सानजाबगिरि नङा मोनसे फैक्टर नङा सो सिन्स रिमाइन्डार इज नट 0 बा रानखोन्दाया जिहेतु 0 नङा होननानै जों लिरनो हागोन सिन्स रिमाइन्डार इज नट 0 जिहेतु रानखोन्दाया जोंहा 0 नङा लाथिख' नङा देयरफॉर x क्यूब माइनास 3x प्लास 1 आ नै बिनि मा नङा सानजाबगिरि नङा होननानै लिरबानो जोंहा एन्सारा जोबहैबाय ओके जों मा लिरनांगौ सिन्स रिमाइन्डार इज नट 0 जिहेतु रानखोन्दाया 0 नङा लाथिख' नङा बेनिखायनो x क्यूब माइनास 3x प्लास 1 आ बिनि मा नङा सानजाबगिरि नङा होननानै जों लिरबानो जोंहा एन्सारा जोबहैबाय सो गाइस जोङो नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 3 खौ नेक्स्ट भिडियोआव आं सल्व खालामनानै होगोन बेनिखायनो आंनि बेबायदि भिडियोखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव सो थेंक इउ